बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 सिमा बारायनाय गामि थिसननाय 125th एमेन्डमेन्ट भारतनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकल 280 नि गेजेरजों बर' कसारि काउन्सिलनि राभा सं टिवा गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ लोगोसेनो कार्बि आंलंनि एसटी हिलनि मर्यादाखौ होनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ माने डिसेम्बर दाननि बा नभेम्बर दाननि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ मावफुंनायनि खोथा सरकारा होदोंमोन फारसेथिं हा हु होनांगौ फरेस्ट राइट एक्ट 1500 कोटी थाखानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मावनांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोनखौ हगारनायजों लोगोसे केस उइथड्र खालामनांगौ बे गासै एजेन्डाखौ लानानै जों गाबोनो गासै जिल्ला हेडक्वार्टाराव रेली फर इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड 2020 जों लादों जय बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आङो भिडिअ सिगाङावनो मोनसे भिडिअ क्लिप होखाबाय दिपिन बर' सारनि मोनसे बाथ्रा बुंनाय एक्चुअली थासारिया दासान्दि जोंनाव बिराद सिरियास खारदों सोरबाया बेखौनो माने धेमालि लादों नंखाय लादों दा बैसोरबायदि मानसिफोरासो माबोरै नंखाय लानो हायो साननो गोनां बाथ्राया बिसोरो दिनै मैया आं मोनसे भिडिअ होदोंमोन जेनाखि बिटिसि नि हालोद थासारिनि सायावहाय आंखौ गोबां मानसिफ्रा होनदों गनना माने मा होनना बुंदों मा होनो बिदिखौ आंखौ बिदि पन्डित गोबां खोथा होनदों नाथाय आं पन्डितनि खोथाखौ बुङाखै आङो इन फिउचारनि थाखायसो आं जाय बाथ्राफोरखौ दिनै जोंनो प्रेक्टिकेलि जों मेगनजों नुखाबाय नोंथांमोनाबो नुदों नाथाय नोंथांमोना बहा थाखुमानो हादों नोंथांमोना माखौ नङा बुंदों अब्ला नोंथांमोननि सेन्टिमेन्टआव मा दं साननांगौ बाथ्रा दं गोरानो दा बेनिखायनो जों सोरबा लिडारखौ बुजियाखै सोरबा दैदेनगिरिखौ बुजियाखै खारन दिनैसिमबो बिटिसिआव 22 बोसोर सासन खुंदोंब्लाबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलावहाय ना बिपिएफ सरकारा इलेक्सन खालामदों ना इउपिपिएल सरकारा इलेक्सन खालामाखैना बे बाथ्राखौ लानानै आङो मैया आं भिडिअआव बुंदोंमोन दा दिनैनि भिडिअ जाहैबाय मा दिनैहाय माने 29 नङा होमबा 29 दिनै माबा अक्ट'बर दुलाराय बर' फरायसा आफादनि धरना दं दिनै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय सोरबा सोलायदोंमोन होनदोंमोन नाथाय मैया दिपिन बर' सार होननाय बायदिबाथ' सोलायाखै दिनै जागोन दा बे धरनाया मानि थाखाय लादों ओरै गोबाङा मिथिगौ आरो गोबाङा सोरबाया बेखौ निन्दा खालामगोन ब्लेम होगोन सोंखारिगोन दिनै बिथांमोना गोबां माखासे प्लेन पलिसिफोर तैयार खालामना लाबाय आरो दासान्दि आसामाव फैबाय थानाय 26 इलेक्सननि सिगां एमएलए इलेक्सन जानो थांगासिनो दंथ' माबायावहाय आसामावहाय दा बेखौ नोजोर बोनानै मोन 6था माखासे जाथिफ्रा दिनै एसटि डिमान्ड खालामनाय जनजाति डिमान्ड खालामनाय बे थासारिया फुरा अरबारि जोंब्लावगासिनो दं जोंनि आसामाव आरो बेखौनो लानानै दिनैहाय आसाम एसेम्ब्लिया नै डिसेम्बराव जागोन ना गोजां बोथोरनि जे बाजेट जागोन बावहाय माखासे बिथांमोना रेकमेन्डेसन हरनो नागिरदों होननाय जों खोनाबाय थादों माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिथांमोना हरगोन जोंनाव माने बिलखौ पास खालामनो थाखाय दा बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै मिन्थिनानै अल आसामाव थानाय बे ट्राइबेल अर्गानाइजेसनफ्रा दिनै खौसे जादों दिनै बिथांमोना सिसि ट'आ होननाय मोनसे आफाद दं माने बे सिसि ट'आयाव दिनै जोंनि आसामाव थानाय मोन 14था बे माबाफोरनि जनजातिफोरनि माहारियारि आफादफोरा गासिबो दंजोबो जेरै क'अर्डिनेसन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम होननाय जायखौ जों गुसुङै सिसि ट'आ होननानै बुङो दा बिथांमोना नि दारै जों मिथिनो मोनबाय फैबाय थानाय नभेम्बर दाननि 10 अक्ट'खालि गुवाहाटियाव थानाय खानापारा बे फिल्डआवहाय बिथांमोना गासै मोनसे सुबुं गौमा मास गेदारिं मोनसे हाबाफारि लादों आरो बे मास गेदारिंनि गेजेरजोंहाय 1 लाखनिबो बारा मानसिफ्रा बावहाय गेदारिं जानांगौ आरो बेखौ अपोज खालामगोन जाय माने आसाम गभर्नमेन्टआ जाय पलिसिफोरखौ लानानै दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम दैथायहरनो नागिरदों बिनि सायाव अपोज खालामगोन जे बिथांमोनखौ खालामनो मोना आरो हरनो मोना खारन बिथांमोना बे सिसि ट'आजों लोगोसे मोन 14था जेनाखि बे जनगोष्ठीफ्रा मानो थाखाय जेन'बा खहा गोनां दिनै गोबां मानसिफ्रा बेखौ नर्माल नोजोरजों नायो आरो गोबां मानसिफ्रा माने बेखौ सिरियास नोजोरजों नायो जाय बिथांमोना गोथौयै सिन्था खालामो बुजियो बिथांमोना मिथिगौ आरो थारैनो बाथ्राया नंमारगौ
दिनै नों नायबानो जाबाय दिनै मोन 14टा जनगोष्ठी थाखानायनि उनावबो जुदि बै जनजाथिफोर थाखानायनि उनावबो बे जनजाथिफोरखौ माने थाखासेयावबो आरो जुदि आसामाव आरो बै मोन 6टाखौ जुदि जेनेबा बिसोरखौ जुदि जनजाथि खालामोबा गोबां खहा होननानै बुंदों। जेरै नोङो बबेबा स्कुलाव एडमिसन लानांगौ नोङो बे रिजार्भेसन नों मोननाय नङा। स्कुल कलेज इउनिभारसिटि आप टु नोङो साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन थाबाय। बे रिजार्भेसनफ्रावबो नोङो मालाबाबो नोङो सिटखौ जों मोननाय नंला। बे थाखानाय मोन 14टा जायफोरनाखि जनजाथिफोर दङ बिसोरो आरो मोननाय नंला, मोननो हाया। खारन बिथांमोननि मेलेमजों जोंनि मेलेमजों रुजुजाया। बिसोरो जाहैबाय मा जौगाखां हारि, जों जाहैबाय गोदोसोनाय हारि। दा बेफोरखौ जों बुजिलायनांगोन। दा बेनिखायनो जों बैफोर हाबाफारियाव जों गासिबो मानसिफोर थांनांगोन। जे 10 नभेम्बराव जे जानो गोनां जेनाखि गुवाहाटि खानापारायाव प्रग्राम लादों बेवहाय जोंनि माने सुबुंफ्रा जाग' जानानै थांनांगोन। बेवहाय सोरबा पार्टिनि बाथ्रा फैनो मोना। बेयो जाहैबाय मा हारिनि थैनाय थांनायनि सायावसो। इन फिउचाराव जोंनि जेनेरेसनखौ सेफटि होनायनि थाखायसो। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो बयबो थांनांगौ बे हाबाफारियावहाय। 10 नभेम्बर खालि जेनाखि जानो गोनां हाबाफारि बेवहाय नोंथांमोना खानापारायाव थांनांगोन। नोंथांमोननि ओनसोलाव सोर माने दैदेनगिरिया लिड खालामदों बेनि आन्दोआव नोंसोर थांफानांगोन आरोखि, आंनिफ्राय खावलायनाय। लोगोसेयैनो बिनि अनगायैबो एबसुआ हारसिङैनो बिथांमोना 20 आरो 21आवहाय बिथांमोना गोदान दिल्लीयाव हाबाफारि लादों। 20 आरो 21आव बिथांमोना सेमिनार लादों होनना बुंदों। माने गोदान दिल्लीनि कनस्टिटिउसन क्लाबाव बिथांमोना सेमिनार लादों। आरो बाहाय मोन 10टा जायनिखि 6 सिडिउल दङ बै मोन 10टा 6 सिडिउलनि दैदेनगिरिफ्रा माने लिडारफ्रा बाहाय बाहागो लागोन। बावहाय 6 सिडिउलखौ बेस खालामनानै गोबां बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ बावहाय रायलायगोन। आरो बिनि अनगायैबो 21 माने नभेम्बरावनो आरो एबसुआ आलादायैहाय जन्थर मन्थरावहाय मोनसे धरना कार्यक्रम लादों। बेहाव जाहैबाय मा जोंनि 2020 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड जादोंमोन बे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जे बावहाय जे 1500 कौटि माखासे इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टनि थाखाय माने हरनांगौ दंमोन बेखौबो दिनैसिमबो हराखै। लोगोसे जोंनि बे बिटिसि ओनसोलाव थानाय जेन'बा माने स्कुल कलेजफोर प्रफेसनेलाइज खालामनांगौमोन खालामाखै। गोबां गामि दानख'नांगौ दं दानख'वाखै, सोसननांगौ दंमोन सोसनाखै। गोबां खामानिफोर मावनांगौ दङ। आरो जोंना कार्बि आलंआव माने जोंनि बर'फ्रा दिनैसिमबो एसटि हिल बे स्टेटासखौ मोनाखै। गोबां बाथ्रा दं। दा बेनिखायनो बे गासैबो बाथ्राखौ लानानै 21 नभेम्बरावहाय एबसुआ आरो फिन जन्तर मन्थरआव धरना कार्यक्रमखौ लाफिनबावदों। दा रायजो राजा नोंथांमोन, आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाया बेनो नोंथांमोनहा बेसेबां मोनदाङो बेसेबां नंखाय सानो बे नोंथांमोननि सायाव सोनारगोन। नाथाय नोंहा जुदि नोंनि फिसानि फिउचारनि फारसे साननाय दङबा, नोंनि फिसानि फिसौ बा आंनि फिसानि फिसा आंनि फिसौफोरनि सायाव नोंहा जुदि साननाय दङब्ला इन फिउचाराव जायफोर जोनोम जायाखै बिथांमोन जुदि सेफटिनि थाखाय सानोब्ला नोंथांमोना बे खामानियावहाय बयबो आवगायबोनांगोन आरो नोंसोर खामानिखौ मावथारनांगोन। खारन आरो नैबे C2नि बेलायावबो बिथांमोननि जेनोखि जे हाबाफारि लागोन जाय प्रग्रामफोर लागोन बेवहायबो नोंथांमोना थांनांगोन। 10 नभेम्बराव बिथांमोना गुवाहाटि खानापारायाव लाबाय बेवहाय नोंथांमोना बयबो लैहोर थांदो अननानै। मानोना बिथांमोना जुदि जायोब्ला जों मोनसेबो सिटआव जों ना MLA देरहागोन, ना जों MP देरहागोन, ना बबेबा मिउनिसिपाल बर्डनि जोङो मेम्बार देरहागोन, ना बबेबा पन्सायतनि जोङो मेम्बार देरहागोन, जेबो देरहाया। आरो जोंनि काउन्सिल बिटिसिनि काउन्सिल बे बिटिसिनि काउन्सिलावबो जों सासेबो EM जाहोनो सुजुग मोना। जुदि बै मोन गासै दा 6था हारिखौ जुदि माने जनजाथि खालामनानै होयोब्ला जोंनि बिटिसिनि सिटआबो दस्रा जागोन, जोंनि बिटिसिखौ दस्रासो सालायसिगोन। मानो? मर्यादा बयनाबो एखे जाबाय। जायफोरखौ दा माबा होदों बिसोरबो एखे जाबाय। जेराव जों दारायो बेहाय बिसोर दारायनो मोनबाय। खारन बिसोरबो जनजाथि जोंबो जनजाथि। होमबा जेरावबो बिसोर दारायनो मोनजोब्बाय अब्ला जों बाहा देरहाबावनो। खारन जोंथ' खौसे गैखायाखा जों बर'फ्रा, जों बाहा देरहागोन। स' जिबनावबो जोङो माने गोथौयै सानाबालानो खोथाखौ जों होनो नाङा। ओंखायनो एबसुआबो डिमान्ड खालामदों जोंनि काउन्सिलाबो बेवहाय माने स्ट्रं अप'ज खालामनांगौ, बेफोरबायदि रेकमेन्डेसन हरनो नाङा बे बाथ्राखौ बुंदों। खारन नङाबा जोंनि काउन्सिलानो गुबुननि आखायाव थांगोन।
दिनै जेनेबा हारमा मुलुगनि सारा शिफ्ट जाना दङ प्रमद बर' सारा शिफ्ट जालांखांबाय बिथांमोनाबो इन फिउचाराव जुदि बै मोनद'था हारिया जुदि जनजाथि मोनोब्ला बिसोर जानो हाबावगोन मालाबा हानाय नंला मालाबाबो हानाय नङा बेखौ बुजिना लाखादो जोंनि मानसिफ्रा माने गेलेनाय सानो गेम गेलेनाय सानो खेला गेलेनाय सानो खिन्थु पलिटिकेलनि खाथिरावहाय नोङो सेन्ट्रेलाबो मालाबा समाव नोङो बायद'था बिसोर मावनांगौ जानानै फैयो नों क्राइटेरिया दंबाबो गैयाब्लाबो बिसोरो माने मावनोबो हागौ बिसोर राजनितिनि खाथिराव दा जों बै बाथ्राखौ जों बुजिलायनांगोन बयबो आरो नोजोर होलायनांगोन आं बेखौसो खावलायदों बेनिफ्राय आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेयावनो माहारियारि आफादफ्रा जेब्लानाखि माबा मोनसे धर्ना कार्जफोरसि खालामाथों मानो जाथिनि खाथिराव नङा होमबा जाथिनि रैखाथिनि खाथिराव अब्ला नोंथांमोन बयखौबो लैहोर लैहोर खुनु मोनसे पार्टिनि माबा मोनसे लायालासेनो पलिटिकेलाव नोंथाङा जेरावखि पार्टियाव थायाथों मानो था नो प्रब्लेम पलिटिकेलाव थानांगौ मानो पलिटिकेलाव थानानै समाजनि जौगानाय खामानि मावनांगौ नालाय था नो प्रब्लेम खिन्थु नोंथांमोना बैफोर खामानिफ्राव नोंसोरो गोसो मोदोम जिउआनो थांनांगोन बाहागो लाहैनांगोन नङाबा इन फिउचार जोंनि हारिया खैफोद दं आरो बे जोंनि बे सैद'था जायफोरनाखि जनजाथिफोर दङ बिसोरनि फिउचारा माने बिपद दङ बे आरो बाथ्राया ओंखायनो आं बेबायदिखौ मानिनाय जाबाय थेंक इउ